मा नोंथांमोना थारैनो बे फैसाया मानि सानदों नामा? बे फैसाया थारैनो नोंथांमोना मिथिनो लुबैगोन। बेनि थाखायनो नोंथांमोननो भिडिअ शेयार खालामगासिनो। बे फैसाया जाबाय माने आङो न'आवनो मानै माथाम बिदि अमा बिमा लाग्रोदोंमोन। बेनि उनाव नेक्स्ट बिनि फिसा माखाखौ फिसिनानै ओमफ्राय दा बिसोरो बिमा महर लाबाय आरोना, बिमा माखाखौ फाननाय जाबाय। ओमफ्रायथ' बहुद आगोलावनो फानदो। ओमफ्राय दा आरो बेनिफ्राय नै बिसोरो जाहैबाय फिसाफोर, बिनि लोगोखौ फाननाय जाबाय, मानै फाननाय जाबाय। बिनिनो फैसामोन आरोना। नै जा खस्थ' खालामबाय माने गैया नालाय, माने मोनसे नङा मोनसे उदैनि थाखायथ' मावनो गोनां जायो। न'आवनो फिसिबाय खालामबाय। बे फैसाया थारैनो माने बिसोरनि बिनानावखौ फाननानै मोननाय रां आरोना लोगोफोर। बिसोरनि बिनानावखौ फानबाय मासे। नोंथांमोनाबो ओरैनो जुदि न'आव थानानै ओरैनो दङबा बेफोरबायदि बानायना लानो हागोन। आंनि बायदि सिम्पोल न'। ओमफ्राय बिदिनो दं सिम्पोल रुम बानायना लादो नोंथांमोनाबो, जाहाथे फैसा आरजिनो हायो। दानि जुगावथ' फैसा नङाबा जेबोआनो जाला, नङा होमबा लोगोफोर? बेनिखायनो माने जा थाइसे थाइनै मोनो बेखौनो नोंथांमोना शेयार खालामबाय आं दिनै। नोंथांमोना नङाब्ला सानगोन निस्सय फैसाया मानो बे फैसाया मानो देखायदो, बबेनि फैसा? बेनिखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय। आरो ओमफ्राय मोनसे मोजां खबर, फिसा जाबावबाय, मानै बिमा जाबावबाय आंना। थ' नोंथांमोना जेबो गाज्रि कमेन्ट हरनो नाङा। सोरबा खायसेया मोजां हरो, सोरबा खायसेया गाज्रि हरो। बेफोरबायदि माने मेगन सानाय थायो आरोना जोंनि गेजेराव। बेनिखायनो सबखौबो होना साफा सानैनो थायो। ओमफ्राय आरो आंनि फेसबुकखौ फल' खालामलांदो, लाइक खालामलांदो नोंथांमोना। एसे सापर्ट होदो आरोना, देरनाय बायदि। गाज्रि मोनग्राफोरा गाज्रि मोनखायो, गाज्रि नोजोरजों नायो नालाय। मोजां मोनग्राफोरा मोजां नुखायो, मोजां नोजोरजों नायो नालाय। माबाफोर गोरोन्थिफोर आंनि भिडिअ'आव बुंफ्लांबायबा नोंथांमोननिसिम खर' गंग्लायना निमाहा बियो। थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना। लाभ इउ, बाय बाय।